हानसि नाया जस्टिस नाया डाइरेक्ट बिनि लई तानसै सिबदि ते जीवन न रमफ्रेबे मांगला बुरबो थुई मांगला खुलुमखा हाइन हाय जतनो आनि YouTube चैनल गो लामसगो कायसा भिडियो न नगो बेलायखाना वान मासिसा बेलायखाना किर मासिसा अमथा के भिडियो कतर माखे कासाय फाइपिउखा ngन रok जतनो o भिडियो न नुखाना नुगै मानखाना इनके आंखे o भिडियो रक नगै बेलायखाना खाटन होयम खायो हाइन बागै तिनि भिडियो मा खायो इनके रक याफानि सिनि पाइखाजरा जयाकारै नाय तोरा मुसुक बसलै रक निरक बनि मामा बनि बटा अंगै दे निरक किसापाने गियान त्रि गजा अमथा के निजेनि बाहना जोंनो रमफ्रे बुथार सिबि आराम जाता नायनायले बनि भिडियो ब गसे सिमा तंखार जोंनो बुथार न इसा नायनो रेडि नरक कोने बुथार खाता बनो ना निनि बाहना जोंनो बुथार खानि बखायो यार निनि योको मोटे हाय तम हमया बोरै रमफ्रे नाय रनो के डाइरेक्ट हानसि नाया जस्टिस नाया डाइरेक्ट बिनि लई तानसै सिबदि ते जीवन न रमफ्रेबे मांगला बुरबो थुई मांगला साके सामाहाय कखमिया सित्रा सामाहाय अमते हाय खाय आंगा बेलायखान जानाय आं बाय आनि मामा न आनो हनमानो न बिसिङाव थाङो 2 घन्टा परा तङै खेबो आनि मामा निनि मनाय बाय ओलो खेबो सिर खमाले फान करके दानि मनाय सब्रै तलां थाङो ओ सिमलां दिगे ओ बरेगा तामा दिगे इनके सब्रै तलां प्रोके नों तामं तां आं तलु थां तङो ब याथेर दक तङै खा सय खा मात्र न याथेर तय खा सापर बाय इसे यरै खना इनके अमो आं सौसोलि आंके मिया फाजि खाइर प्रोके अर्धेक जा थांता आंका फिर फैका नरक कोने बुथार खाता बनो ना निनि बाहना जोंनो बुथार खानि बखायो यार निनि योको इनके तामनि बागे बुथार बना कोगना सिन सौंखे साबो आनि मामा लेबे पुरा कोर नै यास कल कक सालिया तिनि जरा बतरै ये तिनि नि भिडियो आस नंनाय हे जे ओ भिडियो न नरक साजा कमके लाइक शेयर कमेन्ट खादि तामनि के ओ भिडियो बेलाय नांमानि तामनि के जों हाके न भिडियो अमो खायजाखा माने अमते हायतां थुं खुरुंना हायता हायनो बागै लाइक शेयर कमेन्ट खादि जतन नुबाला न सवै जे तिनि भिडियो आसना जतन हामबाय